बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 28 फेब्रुवारि 2020 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोद मोजां, गोसोआव गोजोननाय फैगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, मावनो लानाय खामानिखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोद मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बाथ्राफोरखौ गुबुनजों सानै हयै बुंनाया गाहाम। वृष राशि। दिनैनि साना जोबोद मोजां, गुबुननि बोसोन लानो हागोन, खामानिफोरखौ मावफुंनो हानाय नङा, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव खहा जानो हागौ, गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, खरसाया बांगोन, सोरबाया नोंनि हेंथायै गसंनो नाजागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोद मोजां, गोसोआव गोजोननाय फैगोन, खामानिखौ मावफुंनो हाजोबगोन, बहानिफ्रायबा धोन मोननो हागौ, सोरबा बैसोगोरा सुबुंनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागौ, देहाया मोजाङैनो थागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोदान साननायजों गोदान खामानिखौ मावफुंनो हागोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, सिगांनि जेंनाफोरा जोबलांगोन, गेदेर सुबुंफोरजों लोगो मोनलायगोन, रांखावरियाव जोबोद मोजां, बेफार फालांगियावबो जोबोद मोजां मुलाम्फा मोननो हागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोद मोजां, गोसोआव गोजोननाय फैगोन, साननाया जाफुंगोन, समाजाव मान सन्मान मोननो हागोन, सिगांनि आद्रा थानाय खामानिफोरखौ दिनै मावफुंनो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया मोजां थागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, सोरबाया नोंनि हेंथा होनो नाजागोन, अब्लाबो देरहासारगोन, गोसोआ गुलाय गुजाय फैनो हागौ, गुबुनखौ बारा दाफोथाय, बहाबा थांब्ला सांग्रां जानाया गाहाम, जाब्रबथाय जानो हागौ, न'खराव एना एनि नुजाथिगोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, देहाया दिनै मोजाङैनो थागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोद मोजां, गुबुना नोंखौ बुरखायफ्लागोन, सिं खहा खालामनो नाजागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां, गोबां खामानियाव मुखुब थानानै देहाखौ मेंनाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान सन्मान मोननो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन, गुबुनखौ बांद्राय दाफोथाय, दान्थे बिदान्थेयाव बाहागो लायैआनो गाहाम, देहाखौ मेंनाय मोनगोन, रांखावरियाव मोजांद्राय नङा, खरसाया बांगोन, गुबुनजों बांनाय बुंनायानो मोजां, गुबुननिफ्राय रां दाहार दिनैनि सानाव दाला, सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होनो हागौ। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननाया जाफुंगोन, समाजाव मान सन्मान मोननो हागोन, गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहायाबो मोजाङैनो थागोन, मोजां खौरां बहानिफ्रायबा फैनो हागौ।
मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन अब्लाबो गोसोआव गोजोननाय फैगोन गोदान खामानि मावनो गोसो जागोन गोसोनि साननाया जाफुंगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानि मावनांगोन देहाखौ मेंनाय मोनगोन गुबुनखौ बांद्राय दाफोथाय नङाब्ला खहा जानो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन कुम्भ राशि दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोजाम बेमारा दिनै जाखांफिननो हागौ न'खराव बिदा फंबायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ बहाबा थाङोब्ला गोसोआव गोजोननाय फैगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन समाजाव दिनै मोजां मान सन्मान मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुनजों रायज्लायोब्ला बाङाय बुंनायानो गाहाम नङाब्ला गुबुना नोंनि बुंनायखौ गोरोन्थि बुजिनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयोदि जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव गावबा गावनि राशिखौ नायबाय थायो आरो मोनथिनानै लायो एसेनोसै गोजोन्थों